गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आसामाव उन्दै हिन्जावसाखौ जुलि लानाय रोजा रोजा हौवाफोरखौ हमना आसाम पुलिसा जेलाव लांगासिनो। बे समाव रायजोआव सोलिफुनाय गेदेरथार खौरां। बयबो सांग्रां जा उन्दै हिन्जावसाखौ जुलि लानायनिफ्राय आरो उन्दै बैसोआव जुलि जानायनिफ्राय। उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ हाबा खालामनायनि दायाव टंला पुलिसा फेरगाव फिस्लापारा गामिनि सासे बर' सुबुंखौ हमबाय। मैया हर गेजेरनि 2 रिंगायाव टंला पुलिस बिफाना न'निफ्रायनो हमना लाङो। मख'नो गोनांदि सेंग्राया दिनैनिफ्राय 2 बोसोरफ्राम सिगां ढेकियाजुलिनि सासे फरायफुनाय उन्दै हिन्जावसाखौ हाबा खालामदोंमोन। हमजानाय सेंग्रानि मुंखौ बिलिफां बर' होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआर सोरखारा मोनसे गोदान बिथांखि लादों। बिटिआर हालामनि आबादारिफोरखौ जौगाहोनाय थांखिजों आबादारिफोरखौ लाना फोरोंथाय मावबादा खुंदों। बिटिआर ओनसोलनि आबादारिफोरखौ जौगाहोनाय आरो आबादनि बेसेनखौ गोरलै हाथायाव फाननो हानाय एबा न'आवनो गोरलै फाननो हानाय माखासे सुबिदाखौ लाना 14 नं चिरां दुवारनि सिङाव थानाय आबादारिफोरनो फोरमायनाय आरो फोरोंनाय मोनसे वार्कशप जानानै थाङो 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि मावख'आव। बे हाबाफारियावनो बाहागो लायो आबादारि सेलनि नेहाथारि अमरजित बसुमतारी, चिरां जिल्ला आबादारि सेल कमिटिनि आफादगिरि तपेन चन्द्र नार्जारी, इउपिपिएल दोलोनि मिडिया सेलनि नेहाथारि हान्थिगिरि नार्जारी, 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिद्या मुसाहारि आरो इउपिपिएल दोलोनिनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय गोबां बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। मोनसे खास्रि बिरसि आरो दुखुनांथाव जाथाय। सासे आइजोआ गुबुन हौवानि हेफाजाब लानानै गावनि फिसायखौनो बुथारदों। चिरां जिल्लानि सान्थिपुर पुलिस थानायाव रायजोफ्रा दायनिगिरिखौ फासि होनांगौ होननानै होस्रिखावदों। जाथायनि गुबै दायनिगिरिखौ हमनानै पुलिसनो गथायदों रायजो राजाफ्रा। चिरां जिल्ला रुनिकाटा पुलिस थाना आरो सान्थिपुर पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय देवस्रि महनपुर गामिनि रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारना देना मुर्मु मुंनि सासे सुबुंखौ बुथारनायजों सोमोन्दो थानाय हपना दुतु मुंनि सासे सुबुंखौ हमना लाबोना सान्थिपुर पुलिस आउटपस्टआव गथायना होफैयो आरो बेजों लोब्बा थानाय माखासे दायनिगिरिफोरखौबो थाबैनो हमनानै फासिनि साजा नांगौ होनना पुलिसनिसिम गोख्रों दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि बुथारजानाय देना मुर्मुनि अनजालि बिजि आरती मार्डिया गोलाव समनिफ्रायनो हपना दुतुजों सिरि सिरि मोजां मोनखोमानायनि जाहोनाव बे जाथाया सोमजिदों होनना रायजो राजाफ्रा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथियो। ओरैहाय बे जाथायखौ लानानै रुनिकाटा थानानि असि बप्लब कर बिथाङा रायजो राजाफोरखौ लोगो हमो आरो जाथायनि सायाव गुवार नायबिजिरना हमनानै लाबोनाय दायनिगिरि आरो बेजोंनो लोगोसे लोब्बा थानाय माखासे दायनिगिरिफोरखौबो थाबैनो हमनानै साजा होगोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजाफोरनो मिन्थिहोयो। गसाइगाव उन्दै बैसोआव हाबा खालामनाय गासै सा 30नि सोद्रोमाफोरखौ हमदों। गसाइगाव पुलिसनि संदाननायाव 30नि सोद्रोमाफोरखौ खायो। गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिथोन होनाय लोगो लोगोनो थांनाय हरखालि गसाइगाव पुलिसा गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगायाव संदाननानै गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय गासै सा 30नि आयेन बेरेखा हाबा खालामनाय सोद्रोमाफोरखौ हमनो हादों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। चिराङाव एफेक्सन जानाय गंथाम गामियाव तृणमूल कंग्रेस राजखान्थि हान्जा कम्बल रानना होदों। चिरां जिल्लायाव न' बां हा एफेक्सन खालामजानाय गंथाम गामियाव तृणमूल कंग्रेसआ कम्बल रानना होना राहा गोथे जानाय दुखुथिया गामिनि सुबुंफोरनो मदद होना बाख्नायथाव हाबा मावदों। थारैनो एफेक्सन खालामजानाय सुबुंफोरा बे समाव राहा गोथे। बेखौ नुनानै तृणमूल कंग्रेस राजखान्थि हान्जानिफ्राय गंथाम गामिनि सुबुंफोरनो कम्बल रानना होयो लोगोसे प्रमद बरनि दैदेननाय सरकारखौ सोंखारियो। उदालगुरि जिल्लानि धोनस्रि डिभिजन हाग्रा बिफाननि मावथि मुर्शिद बिनेश दैमारिखौ खुस लाबाय थानाय समावनो हमबाय। आसाम सोरखारनि एन्टि भिजिलेन्सनि हान्जाया बिथांखौ खुस लानाय समावनो हमो। लोगोसेनो उदालगुरि जिल्लानि धोनस्रि डिभिजन हाग्रा बिफाननि बिड अफिसार लासित बराखौबो नोगोद 3500 खुस लाफुनाय समावनो हमनो मोन्दों। क'क्राझार डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन कर्टआ 7 दायनिगिरिफोरनि साजा फोसावबाय। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुवाबारि गामिनि 7 दुथांफोर फारियै फैजुल हक, आबिदा बिबि, मुजिबुर रहमाना थांनाय 2018 मायथाइयाव 15 बोसोर बैसोनि सासे फरायसुलिखौ धुबुरी जिल्ला आलिपुरदुवारनि थागिबि साद्दाम शेख मुंनि सासे दुथांनो फरायहोनायनि खोथा होना फानहरदोंमोन। साद्दाम शेखआ हिन्जावसाखौ कचबिहार बङाइगाव बायदि जायगायाव लांना जिनाहारि खालामनायखौ खौरां मोना उन्दैसान न'खरनि सोद्रोमाफ्रा गसाइगाव पुलिस थानायाव 16 जुलाइ 2018 खालाराव गसं थिसनो। जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगो पुलिस बिबानगिरिफोरा दायनिगिरिफोरखौ हमनायनि गेजेरजों क'क्राझार सेसन कर्टआव गोलाव सम बिजिरनायनि गेजेरजों दिनै साजाखौ फोसावो। क'क्राझार डिस्ट्रिक्ट सेसन कर्टनि स्पेसियेल जाज जयदेव कचनि बिजिरनायनि गेजेरजों दायनिगिरि फारियै फैजुल हक, आबिदा बिबि, मुजिबुर रहमान साद्दामखौ 5 बोसोर जोबथेसालिजों लोगोसे 5000 जुरिमाना आरो गाहाय दायनिगिरि साद्दाम शेखखौ 10 बोसोर जोबथेसालि लोगोसे 20,000 जुरिमाना फोसावो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। उन्दै बैसोआव हाबा खालामनायनि हेंथायै गोख्रोङै संदाननो क'क्राझार पुलिस बिफाना। गिबि मन्थ्रिनि बिथोन फोसावनाय उननिफ्रायनो क'क्राझार पुलिस बिफाना गोख्रोङै राहा लादों। क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोराव गोख्रोङै संदानदों पुलिस बिफाना। संदाननायनि गेजेरजों क'क्राझार पुलिस बिफाना गोबां उन्दै बैसोआव हाबा खालामनाय एबा हाबा जानाय फिसाय आरो
नखरनि बिगोमाखौ हमना लाबोदों। मख'जाथाव दिनै क'क्राझार पुलिसफोरा गासै 17 सुबुंफोरखौ हमना लाबोदों। बेनो 7 हौवा फिसाय आरो 17 नखरनि बिगोमाफोर।